मा हाबखावनानै होब्रा बोरमा मालिक होजागोनलै देनजारसो अश पापा जी का ये जितना दिख रहा है ना नेट में yes come on yeah Oke, hagal mana gitu? Nih, ada. Oh, memang sudah gitu. Mari kita berdoa Berkah oleh mulai nih ya. ini mangga ओइ जर दंलै होख्लायजोब बावबायानो दसेनो हा Ayo, are, mabaya. Drum, मैदेरा. फुरना जाबा बयबो मोनामखायोना बरियालै थांला ओरै थांला गाहायाव गोसोखांलायबायसोना ओइ दाखालि नों बायनाय औवा मेवाया बिनिनो आंबो बिनि बुस्थुखौनो लानानै बाय फिसा फिसाया बिदिनो बै सुसि दखानाव फानहैयाखै होनबा औ बै आं दाखालि फैबाय Hei, bener tuh. Kok maaf sudah. Sudah ada lagi. Tangsi lagi, lega ber. Tasok kakang baik. Boriane. Mana muni kain sih? Be mana muni tak kalang baik di mendang sasiku. Serius? Asal. Apa ya? Anak. Nah, ini apa tuh hinjau cuma nenek wabi. जों दा थास' बिबार खानो फैदों खाखांबाय थांनोसै आरो एसे खाहैबावनोसै बैथिं मोनबावगोन खोमा एसे एनै माखासे होगासिनो बेयाव शुटिं खालायगासिनो दङ जोंहा जाबाय खासिन खानानै थांनोसै नैबे मारुवा गिदि अन्थाइबारियाव होख्लायदों मारुवा दै थाबालाय बरिया जागौमोन आरो सोमखोर आरो हासार होदोंना बिराद बरिया जाखादों होबाय हनै सासेया जिरायनानै गुदुङाव खिनाया नै सिगांनिफ्राय होख्लायगासिनो दङ जेग' होनलायनाय डाइरेक्टरा होलांबाय नै जोंना दै गांबायलै बिरादनो दै लाबोदों
आं लाबोखादोलै ओइ खनसे गांनानै ये हो गया हमारा कुसु का फूल अरबी का फूल थास' बिबार दे नायलां दै आं मोनसे खोथा बावगोन बे जाबाय अमा बेदरजों थास' बिबार नै बरिया जायबो नायबाय लाइक आरो साबस्क्राइब खालामना हरदोलै आं संनाय ओंख्रिखौ जा बरिया जाखादों सेप्तेम्बर मासनि थास' बिबार बरियानो थास' बिबार बियो थास' बिबार थास' बिसं जा बुरजाखा नै गोग्गोम दंखायो नै जानांगौ बरियानो फोराननानै मैथाजों जानांगौ ओमफ्राय अमा बेदरजों ओमफ्राय बोरमा बेदरजों ना गोरानजों नाथुरजों गासिबो मोननाय खिनिखौ बिजोंनो मोनसे मोनसे लगायनानै जाजोबथारनांगौ आरोना नायदो नै माल गारिसिमाथ'